point. He is a famous YouTuber. Bini जाहैबाय view successful MC दैमारिनिफ्राय बांसिन. Hello. Yeah. Hello everyone. Mabuhay dong. Bयबो मोजाङै दं ना? Okay. आं दिनै फैबाय. आङो माने इमारजेन्सि फैनाय जादों. आङो फैनो थांखि गैयामोन. बोरैबा बोरैबि फैनाय जाबाय. नोंसोरनि सिगाङाव आं दिनै गसब फैनाय जाबाय आरोना. बे मोनाबिलियाव. So nice. First time आं फैदों बे जायगायाव. I'm so happy to see. ओमफ्राय नोंसोरखौ बयखौबो नुनानै आं बिराद मोजां मोनदों आरोना. So लोगोफोर आङो इउटिउबनिफ्राय होनसै दे. माबोरै दं लोगोफोर? आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव. So लोगोफोर आं दिनै आङो रेडिबो गैया. दोंनैसो मोसानो नागिरदों. वेलकाम खालामबाय सासे गिफ्ट होनो नागिरदों जोंना जोंनिनो मोनाबिलिनि पिकनिक स्पटनि बिराद मोजां किसियान बिथाङा जोंनिनो प्राउड अफ थैंक यू सो मच गिफ्ट होनो नागिरदों हैवी I love you thank you So लोगोफोर आं दिनै आङो बेबायदि स्टेजआव गाखोफेराखैमोन दिनै फर्स्ट टाइम आंनि लाइफआव आङो नोंसिनि अननायखौ मोनदों आङो बारा गोबावबो जायाखै इउटिउब खुलिनाया आंनि इउटिउब साबस्क्राइबार्सआ ओरैबायदि बारायदों नोंसिनि अननायावसो बारायदों आंनि फिसाजो फियनाखौ नोंसोर बिराद मोजां मोनो नायनो obviously yes आं बेखौ बर' फोरोंदों बर' फिसा खालामबाय आङो दा बे बर' जाबाय नंगौ ओमफ्राय दा आङो बेयाव लेंहर जानायखाय दोंनैसो मोसानोसै गानाबो जागोन ना जाया नायनोसै So लोगोफोर I hope you are happy to see me आंखौ नुनानै खुसि नंगौना नङा नोंसोरो नंगौना दे होनबालाय आंखौ नुबाय थागोन एबारनिफ्राय दे लोगोफोर स' आङो दोंनैसो मोसानानै देखायनोसै नोंसोरनो दे बिथाङा मोसानानै दिन्थिगोन फिसाजोखौ मोनायाव लाबो हाया फिसाजोआ मोजां मोनगोन ना ओंखायनो लाबोफाया मोसाफानाङा ना मोसाफानाङा बयबो मोसानांगौ Sonia Queen